खोलयाखै थांबोला सखियाजों गोलोम बोथोर समाव दिहुननाय जादोंमोन मेथाइखौ नंगौ जोबोर अनसायनाय मोनदों गोजोननाय बावहरदों बयनिसिमबो बिदिनो इयुन समफोरावबो अनसायलांबाय थागोन आंखौ होननानै आं मिजिंथिबाय आं हास्थायनाय थाबाय बिदिनो नोंथांमोननि अननाय मोनोब्लाथाय रोजाबलांबाय थागोन बिदिनो नाजालांबाय थागोन आंबो नोंथांमोननि जायगानिनो राबां बर' बाजारनिनो आग्रांगुरि गामिनि बयखौबो बिदिनो मदद होबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय दे रोजाबसै दामदो Go! so much.
भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।